खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अखा हाबाय थानायनि गेजेराव हरखाबै सारन्थाइ गावनायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बख'नि दिलिङायाव सारन्थाइ गावनायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों दिलिङानि नीलकमल दास आरो पुखुरिपारनि कमल बर' बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै सारन्थाइ गावनायाव बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय सासे आइजो आरो गुबुन सानै गासै साथामाबो सारन्थाइ गावनायजों गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों जायनि जाहोनाव बिथांमोनखौबो फाहामसालियाव थिसननो गोनां जादों मैयानि सानाव जादों बे दुखुनांथाव जाथाया जोबोद गुदुं दुंखावबाय थानायनि गेजेरावनो रायजोआव हरखाबै अखा हानाया गोजोनग्लाय होदों बयखौबो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे आबादारिफोरनि मोखाङावबो मिनिस्लुनायखौ नुनो मोन्दों गोलाव सान अखा हायैनि जाहोनाव गोबां जायगायावनो आबादारिफोरा आबाद मावनो हायाखैमोन बा माइ गायनो हायाखैमोन आरो माखासे जायगायाव माइ गायदोंब्लाबो अखा हायैनि थाखाय रानज्रिंलांनो हमबायमोन आरो आबाद फोथाराव दुब्लिफोरखौ गावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बे समावनो रायजोनि दाब दाब जायगायाव अखा हानाया गोजोनग्लाय होदों बयखौबो नाथाय बेराफारसेथिं माखासे जायगायाव दैबाना जादों खर'सा आसामनि माखासे जायगायाव दैबाना जादों गोबां अखा हानायनि जाहोनाव धेमाजि जिल्ला गेजेर जनाय रामधन धिकारी पन्चायतनि जामगुरि ओनसोलाव गोबां बर' नखराव दैबाना जादों न'नि सिथ्लायाव नाव जावनो गोनां जादों दैया न' सिङावबो हाबनायजों जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों नखरनि सोद्रोमाफोरा गंसे गंनै नङा गोबां नखरावनो दै हाबनायखौ नुनो मोननाय जादों दैखौ सिंनिफ्राय बायजोआव सारगार हरदोंब्लाबो आगोर मोनाखै नखरनि सोद्रोमाफोरा गोबां दैबाना जानायजों गामिनि थागिबिफोरा जानाय लोंनाय थांलाय फैलाय हान्था खालामनाय आरो थानायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनार दाउ अमा मोसौ बोरमानावबो गोहोम खोख्लैदों दैबानाया जनायनि अनगायैबो जराबादनि 27 नं राजा लामायावबो गोबां दैबाना 27 नं राजा लामानि फ्लाइअभारनि खाथि खाला गोबां दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों जायनि जाहोनाव गारि मटरफोरा खारनो हायाखै दैनि गेजेरावनो नांथानानै थानो गोनां जादों मेघालयनि खाथि जानायनि थाखाय आरो मेघालयाव गोबां हाजोफोरखौ जावनायनि थाखायनो मेघालयाव गोबां अखा हायोब्लानो जराबादनि 27 नं राजा लामा आरो 6 नं राजा लामायाव गोबां दैबाना जायो आरो बेबायदि जाफ्लेबाय थायो होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा गोलाव बोसोरनिफ्रायनो हानि पाट्टा मोननो हायै गोबां सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराव हानि पाट्टा मोननो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिनो गोनांदि बिटिआर सरकारा चिराङाव हा गैजायै नखरफोरनो हानि पाट्टा राननानै होदों 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय लाइमुथि गेलेग्रा फोथाराव गासै 862 हानि पाट्टा राननानै होदों बिटिआर सरकारा बे हाबाफारियाव क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे राज्यसभानि एमपि हिरेनगोरा नार्जारी एमएलए निर्मल कुमार ब्रह्म मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बिथांमोना फोरमायथिदों दि गासै 862 नखरनो हानि पाट्टा राननानै होनाय जादों बिटिसिआव गासै 14,000 हानि पाट्टा होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि मादाव 862 नो लाइमुथियाव होनाय जाबाय आरो निसिमायाव प्राय 2,000 हानि पाट्टा होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिसि सरकारनिफ्राय ओजोंहाय हानि पाट्टा मोननो हानानै गोजोननाय फोरमायथिदों गोबां सुबुंफोरानो गोलाव बोसोरनिफ्रायनो हानि पाट्टा मोननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों दा बिटिआर सरकारनि मददाव हानि पाट्टाखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों बिथांमोनहाबो बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेड साख्रियाव थिसननायखौ लानानै बिपिएफनि सोंथि बिटिसिआव दासिमबो 1929 लांदां पस्ट दङ होननानै फोरमायथिबाय लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया साख्रिनि फोसावथाय होनाय आरो इन्टारभिउ लानाया 1 बोसोर जाबाय नाथाय दिनैसिमबो थिसनथाय होआखै दिनैनि अक्ट'आवबो बिटिसिआव 1929 पस्ट लांदां दङ होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया फरायसालिनि फोरोंगिरि टेट बेयो आसाम सरकारनि खोथा नाथाय बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेड साख्रि होनो हानाय गोहो दङ नाथाय बे 4.5 बोसोराव मानो थिसनाखै होननानै सोंथि खालामो बिसायख'थि जानो 1-2 दानल' आद्रा दंसै मानो दासो इन्टारभिउ एडभार्टाइज होदों होननानैबो सोंथि खालामो बेनि अनगायैबो बिटिसिआव फैनाय राङा बोसोरफ्रोमबो थांफिननो गोनां जायो होननानै बिश्वजित दैमारि बिथाङा बुंनायखौ लानानै प्रमद बर'आ आथोनाबो रां थांफिनाखै होननानै बुंनायनि सायावबो बिक्रम दैमारिया बुंथियो दि बिटिसिआव फैनाय राङा खामानि मावनो हायैनि थाखाय
थांफिननाय खोथाया सोरबा बिस्वजित दैमारि बुंनाय रावल' नङा बेयो लेखायावनो दङ बाजेटआव दङ होननानै फोरमायथियो लोगोसे फोरमायथिबावोदि बाजेटआवनो 250 कौटि रां आनस्पेन्ड लिरनाय दङ होननानैबो फोरमायथियो बिथाङा आरो बेबायदिनो जागायजेननायनिफ्राय बिटिसिआव फैनाय राङा गिदिंलांफिनबाय थादों होननानैबो फोरमायथियो बिक्रम दैमारिया हान्थामेला बिफानावबो 60 कौटि रांखौ आसाम सोरखारनोसो प्रमद बर'नि सोरखारा हरदों जों आसाम सोरखारनिफ्रायसो रांफोरखौ लाबोनो नांगौ बिस्वजित दैमारिया बुंदों जोंहा बिटिसिआव मावनो गोनां गोबां खामानि दं मानो राङा बाहायजायाखै फरायसालि फाहामनांगौ लामा सामा लुनो नांगौ लामा फाहामनांगौ गोबां खामानि दं नाथाय बिटिसिआव खामानि मावनो हायैनि थाखाय राङा गिदिंलांफिननो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया बलिउडनि मुंदांखा किं खान शाहरुख खाना शुटिं खालामफुबाय थानाय समावनो जोखोम जानाय उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय इउनाइटेड स्टेट्सआव लांनाय जादों जायनाखि 2026 आव रिलिज जानो गोनां किं मुभि जाय एक्शन मुभि बेनि शुटिंआ जागासिनो दङ आरो शाहरुख खाननि किं मुभिखौ नायनो थाखाय लाख सुबुंफोरानो नेनानै दङ बे समावनो शुटिं खालामफुबाय थानाय समाव शाहरुख खाना जोखोम जानो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों मुम्बाइआव गल्डेन टबेक' स्टुडिअ'आव शुटिं लाबाय थानाय समावनो बिथाङा जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों लोगोनो बिथांखौ फाहामथायनि थाखाय इउनाइटेड स्टेट्सआवबो लांनाय जादों खौरांनि बायदिब्ला जाथाया बांद्राय गिथावना नङा नाथाय जोखोम जानायखौ गोरलैयै लानो सानाखै बेनिखायनो इउनाइटेड स्टेट्सआव फाहामथायनि थाखाय लांनाय जादों 1 दान जिरायथ'नो थाखाय बोसोन होदों डक्टरा मानसि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव जानाय दावहाया खम जायाखै हाग्रानि मैदेरनि उदखारनिफ्राय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारा रादाय होदोंबाबो फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों उदालगुरिनि भारत भुटान सीमा आरो कक्राझार जिल्लायावबो हाग्रानि मैदेरनि उदखार उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमानि बगरिटल आरो बामनजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखार बगरिटलाव सन्जय देकानि गलाखौ थेर बेथेर सिफायलांबाय हाग्रानि मैदेरा बेनि अनगायैबो बामनजुलिनि साहा बागाननि सानैसो मावथिफोरनि न' बां गय बागान बायदिखौ सिलिंखार खालामलांबाय सन्जय देकाया फोरमायथिनाय बायदिबा गावनि गलाखौ सिगांनि समाव खेबब्रै खेबबा हाग्रानि मैदेरा सिफायलांखांबाय आरो बामनजुलियाव साहा बागानाव मावनाय माखासे मावसुमाफोर गासै 10 न'खौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांदों होननानै फोरमायथिदों मोनानि समाव हाग्रानिफ्राय फैनानै मैदेरा बेबायदि खालामफैदों होननानै फोरमायथिदों खाथियावनो हाग्रा बिफाननि केम्प दङ नाथाय केम्पआव रावबो थाया बेनि अनगायैबो गोजानावबो हाग्रा बिफाननि मावख' दं नाथाय खौरां हरनानै बिथांमोन सफैजासिमाव ओनसोलाव गोबां खहा जायो होननानै फोरमायथिदों हाग्रानि मैदेरनिफ्राय माब्ला रैखाथि मोनगोन बेखौ जेबो साननो हाया बा जेबो राहा नुहरस हाया होननानै फोरमायथियो भुगिनांनाय सुबुङा सिगांनि समफ्रावबो हाग्रानि मैदेरा फैनानै बेबायदि गोबां खहा खालामफैबाय बेखौ लानानै मददनि थाखाय सोरखारनि फारसेबो आखाइ फोलावहरदोंमोन नाथाय जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे खेबाव सोरखारनिफ्राय जेबो मदद हास्थायाखै होननानै फोरमायथियो गलादार सन्जय देका बिथाङा ओजोंहाय क'क्राझार जिल्लायावबो सेदि बसुमतारीनि न' बां सिफायनानै थेर बेथेर खालामलांबाय हाग्रानि मैदेरा क'क्राझार कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 9 नं ब्रह्मपुर गामियाव गोबां मैदेर फालोआ सिखोना जोहोलाव हादरारि हाग्रामानिफ्राय फैनानै न' बां सिलिंखार खालामलांदों गासै 3 न' बांखौ सिलिंखार खालामलांदों होननानै फोरमायथिदों फुंनि समाव फैनानै हाग्रानि मैदेरा बेबायदि उदखार खालामफैदों जाथायाव रावबो सुबुङा जिउ खोमानो गोनां जायाखै खुनु रोखोमै न'खरनि सोद्रोमाफ्रा जिउ रैखा मोननो हादों अब्लाबो गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों जाथायखौ खौरां लाहैदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो मोजां मोननायखौ लानानै बुथारनाय जाथाय सिरियै बुथारनानै फासि नांनानै थैनायनि महर होनो नाजादोंमोन मोजां मोननाय सेंग्राया बजालि जिल्लानि सरुपेटा टाउनाव जादों मोनसे जाथाय मोजां मोननायखौ लानानै बुथारनाय जाथाय जादों 19 बोसोर बैसोनि मनिका बर्मनखौ आरिफ आहमेद मुंनि सुबुङा बुथारदों फोरमायथिनाय बायदिब्ला आरिफ आहमेदा मनिका बर्मनखौ मोजां मोनदोंमोन नाथाय मनिका बर्मना मोजां मोननायखौ नेवसिनायनि थाखायनो आरिफ आहमेदा मनिका बर्मनखौ सिरियै बुथारदों बेनि उनाव फासि नांनानै थैनायनि महर होनो नाजादों जाथाय जानायनि माखासे घन्टानि उनावनो पुलिसा दायनिगिरि आरिफ आहमेदखौ एरेस्ट खालामनो हादों मोजां मोननायखौ नेवसिनायनि थाखायनो बे गासै जाथाया जानो मोनदोंखौ सिमा लादों आरिफ आहमेदा रायजोआव बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ बांलादेश फारसे दैथायहरफिननाय आरो होस्रांनाय हाबाफारि जाबाय थानाय समावनो फिन आरोबाव 3थि आथोननि सुबुंफोरखौ हमनो हादों अदेबानि हिजराफोरखौ हमनो हादों बांलादेशनिफ्राय आसामाव थाफैनाय हिजराफोरखौ हमदों आसामनि हिजराफोरानो बांलादेशनि हिजराफोरखौ हमदों बेनि उनाव पुलिसनो गथायनानै होदों हिजराफोरा गुबुन गुबुन आयेन बेरेखा खामानि जेरै ड्राग्स फालांगि खालामनाय आरो गुबुन गुबुन खामानियाव लोब्बा थानायखौ सन्देह खालामनानै
आसामनि हिजराफ्रा नायसंदोंमोन। बेनि उनावनो बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै आसामाव थाफैनाय माखासे हिजराफोरखौ हमदों आसामनि हिजराफ्रा। बेनि उनाव जाथायनि सोमोन्दै पुलिस थानायाव थांनानै एफआइआर होदों। पुलिस थानानि मोखाङावबो बांलादेशी हिजराफोरजों लोगोसे आसामनि हिजराफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जानायखौबो नुनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि माखासे सानसो धुबुरियाव आयेन बेरेखायै बांलादेशनिफ्राय आसामाव थाफैनाय हिजराफोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बे जाथायनि उनावनो आसामनि हिजराफ्रा सांग्रां जादोंमोन। बेनि उनावनो माखासे हिजराफोरनि सायाव नोजोर लाखिदोंमोन आरो नोजोर लाखिनानै नायसंनायाव गासै जाथाया सोराङाव फैदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।